थागथियारि माबोरै सोलिगासिनो दङ? जोंहा दिनै चिरां जिल्लानि नैबे सान्थिफुर हालामाव आरो नैबे सान्थिफुर गोजौ फरायसालिनि जे गेवलां गेलेग्रा फोथाराव जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया जथुम्माया 27, 28 आरो 29 मार्च खालि जानो थांगासिनो दङ। हयथ' जोंनि गेजेराव साननैसोल' सम दंसै आरो दा बे हाबाफारिनि थाखाय जोंनि बानजाय आफादनिफ्राय जे साखाफारा खालामनाय हाबाफारिया जागासिनो दङ। गाबोन समफोरनि गेजेराव हयथ' गासिबो खामानिफ्रा जाफुंसारजोबगोन। जोङो आसा खालामदों जोंनि बे फैबाय थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया मोजाङै मोजां जे गाजा गोमजायै मेहेरगोनाङै जाफुंसारगोन आरो जेबायदि बानजाय आफादनि बिथांमोनहा जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ जे गाजा गोमजायै खुंफुंनानै हरनो थाखाय बिथांमोनहा अहरह सान हर बिथांमोनहा खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोननि जे मावनायखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि गासैबो दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेनगिरि, बिबानगिरि आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो गोनां जे थान्दै बिथांमोन आरो जोंनि बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय आरो जोंनि गासैबो हारिमु बिथिङाव खामानि मावग्रा दैदेनगिरिफोर, मावथि बिथांमोन, महरगिरि बिथांमोन जाहाथे माने गासैबो नैबे हाबाफारियाव लोब लोब फैनानै जे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो थाखाय आङो आफादनि जानानै खावलायहरदों। जिहेथु जोंनि बे थांखिया बे चिरां जिल्लानि सिङाव जे सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जे जोङो सानथामनि हाबाफारि जों लानाय जादों, बेनि थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जे बोसोरसालिया जथुम्माखौ आरो बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि बे चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे सान्थिफुर ओनसोलाव जोंनि बर'नि जे समायना रमायना हारिमुखौ जे मुलुग दरबाराव लांनायाव एबा फोसाबनाय, फोसावनायाव, लाखिनायाव जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजा आरो जोंनि इयुननि जे लाइमोन सेंग्रा सिख्ला फंबाय बिनानाव बिथांमोनहा जाहाथे सोलोंनानै लायो आरो बिथांमोनहा इयुनाव जे हारिमुखौ जौगासारनायनि थाखाय, लाखिनायनि थाखाय खामानि मावलांनो बिथांमोनहा जाहाथे थुलुंगा मोनो आरो गोसो जायो आरो जों बेखौ नोजोर होनानैनो दिनै जोंनि दामनाय देनाय जे जोंनि दोरोङारि दामनाय देनाय जों बेखौ आरो मोसानाय जों बेखौ दिनै सानबासोनि सिगांनिफ्रायनो जोङो वार्कशप एबा मावबादा खुंनानै जों दिनै बिथांमोनखौ फोरोंगासिनो दङ। जे बिथांमोनहा लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों। जोङो आसा खालामदों फैबाय थानाय बे सानथामनि हाबाफारिया मोजाङै मोजाङैनो जाफुंसारगोन आरो बयनिबो रायजो राजानि जे अनसायनाय मोनगोन आरो ओनसोलनि गासैबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोनखौ जे लोब लोब फैनानै जे बाहागो लानानै हाबाफारिखौ जाहाथे जाफुंसार होफैयो आं बेखौनो आफादनि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। साखाफाराखौथ' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ। जोंनि जेनाखि टेन्ट बानायनाय, बाखि डेलिगेटनि हल बानायनाय, रिसिपसन हल बानायनाय, गेस्ट हल बानायनाय, बियो गासैबो जोंना दावखोगासिनो दङ। जेनाखि फैबाय थानाय 27थि दुलाराय बर' हारिमु आफादनि कनफारेन्स, बे कनफारेन्सखौ बेवहाय जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय थागथियारिया जागासिनो दङ। मा मा लादेरनाय जादों? एट्राक्टिभ माबा एट्राक्टिभ हिसाबै जोंहा दानिफ्रायनो जेनाखि जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै बिथांमोनखौ कालसारनि सोमोन्दै, मोसानायनि सोमोन्दै, दामनाय देनायनि सोमोन्दै एवारनेस खालामनायनि थाखाय वार्कशपआ जोंना अलरेडि जागायबाय। जेनाखि मोनसे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि दुलाराय बर' हारिमु आफादनि। बेजों लोगोसेयैनो जेनाखि हाबाफारि जों नुनो मोननाय मथे जेनाखि बड'लेण्डनि बा बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोर बिथांमोनखौ लानानै मोनसे आर्टिस्ट मिटबो लानाय जादों। बेजों लोगोसे गेवलां मेल दङ, भेराइटिस दङ, गुबुन गुबुन हारिमु दिन्थिफुंनाय आरो हारिमुखौ लानानै, कालसारखौ लानानै सावरायमेलफोरबो लानाय जादों। दा जोङो आसा खालामदों, मिजिंथिदों जेनाखि नैबे 27थि दुलाराय बर' हारिमु आफादनि कनफारेन्स बियो जोबोद गाजा गोमजायैनो जागोन आरो खोनानो मोनबावदों बिथांमोनहा
बादायलायनाय बिभिन्न खननाय आरो दामनायनि बादायलायनायबो लादों होननानै दा जोङो मिजिं थायो जोङो RC हिसाबै रिसेपसन कमिटि हिसाबै जोङो जेसेबां हायो बिथांमोननो सापर्ट खालामगोन आरो बेखौ जेसेबां हायो जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिआरनि रायजो राजाफोरखौहाय बाहागो लाफैनो मा खालामगोन? जिहेतु जोंनि ओनसोलाव सेन्ट्रेल आफादफोरनि कनफारेन्सआ खोब खमैनो जायो बिनि थाखायनो आङो गासैबो जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायदों फैनानै जोंनि जेनाखि बे सेन्ट्रेलनि हारिमु आफादनि जेनाखि कनफारेन्स बाहाय फैनानै लोब लोब बाहागो लाफैनांगौ आरो जोंनि हारिनि हारिमुखौ बुहुम दरबाराव मुलुग दरबाराव लांनायाव जोंबो बिनि मोनसे बाहागिदारि बा मोनसे अंखिदारि जानानै जोङो थानांगौ। बिटिआर हिसाबै गुबुन गुबुन जिल्लानि अनगायै बा गुबुन गुबुन जिल्लाखौहाय सायख'वा लाबानो दिनै नैबे भुटान बर्डार सेरनि सान्तिपुर एरिया बा चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर ओनसोलावहाय मानि थाखाय लानाय जादों बिनि थांखिया मा? जोङो ओनसोलनि जानानै बिथांमोनखौ बरायदों मानो होनोबा बिथांमोनजों जोंनो सावरायनानै जोंनि ओनसोलाव जानांगौ होननानै मोनसे रिक्वेस्ट होबाय थानाय जादों मानो होनोबा बे ओनसोलाव बेफोरबायदि कनफारेन्सफ्रा जायोबा जोङो मोनसे एवारनेस कालचारनि सोमोन्दै जागोन जोंनि हारिनि सोमोन्दै जागोन ओनसोलाव गोबां लिडारफ्रा फैनांगोन आरो बे फैनांनायनि थाखायनो जोंनि बिभिन्न सुबिदा उसुबिदानि सोमोन्दैबो बिथांमोनहा नुलांगोन बिनि गेजेरजों साखाथि फाखाथियाव गोबां रोखोमनि फिसा फिसौबाबो एसेबाबो डेभेलपमेन्ट जागोन दा बेफोर गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जोङो जोंनि ओनसोलाव सेन्ट्रेलनि गुबुन गुबुन आफादफ्रा सेन्ट्रेलनि कनफारेन्सफोरखौ लाफैनांगौ होननानै जोङो बिभिन्न मिल मिटिंफ्राव बुंबाय थादों आरो जोङो आफादफोरखौ रिक्वेस्टबो खालामदों आरो बे लेखायैनो बिथांमोनहा जोंनि ओनसोलाव खुंनो डिसिसन लादों हारिमु आफादा जोङो बेखौ बरायदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन आफादफ्राबो जोंनि ओनसोलाव दादगारि ओनसोल सान्तिपुर ओनसोल रुनिकाटा ओनसोल बेफोर ओनसोलाव खुंफैनांगौ होननानै आङो गुरै खावलायहरबावदोंसो। एक्जिबिसनफोर थागोन नामा सार? एक्जिबिसन जोंहा जेसेबांनाखि GI टेग मोनबाय बर'नि मुवाफोर आर'नाइनिफ्राय लानानै गामसानिफ्राय लानानै केरादाफिनिफ्राय लानानै अनला जेसेबां GI टेग मोनबाय बेफोरखौ जोङो एक्जिबिसननि थाखाय मोनसे जायगा दोनदों आरो बावहाय होनाय जागोन आरो जोङो बे माखासे आइटेमफोरखौ बायनानै स्पटआवनो मोनजानायनि बेबस्थाबो बानायदों दा नोंथांमोना फै लोब लोब फै बाहागो लाफै।